लाइभ होखादोंरा दा जास्ट आसिसो साजोब्बाय आंखौ मावना हो गावना हो मावना हो दंगासिनो इयाव लागाय जादो जादो ओंखामफ्रा सारनावसो दंफैयोलै केन्डिडेटनाव कृष्ण सिडलि समस्ति बे माथो जायगायाव बेनो जायगायाव बेबाय बेयो बिसास गैया आलेवरा बोरैबा लाजाराव थाङो होबावदो माथो जायगायावबो बेनोलै जिखुनिया बसुमतारी आंनोलै बङाइयावसो दङ केन्डिडेटनाव एमएलए सारनाव से बमा गावसोलाबायबाय आरोना ओरैहाय दाख्लै बावैसो जेथ'नाखि 31 नं सिडलि समस्ति हिसाबैहाय बिसायख'थि दंमोन ना दा बियो ओरैनो ओरैहाय UPPL निफ्राय सार नीलमल कुमार ब्रह्मआ देरहाबाय 18 राउन्ड थांबाय 34,000 बेसेबांबा बारायनानै दं आरो दा 34,000 बेसेबांबा 34,000 गोजौआवहाय माने देरहानानै दं आरो दा मोननैल' राउन्ड दंसै 18 राउन्ड सानजानाय जाहैबाय दा very good SK okay thank you MD बिरफुं बसुमतारी रंजागासिनोमोन रंजागौमोन अके रंजाफैनो हागोन ओरैहाय गोबां ओंखाम जायोब्ला जालासिगोन एसे खुसि मोनदों निसिमा हिसाबै जोङो फार्स्ट टाइम एमएलए मोननो हाबाय नालाय थांनाय बिटिसि इलेक्सनावथ' जोंना ओरैहाय केन्डिडेटआ जेनदोंमोन नालाय सरकारा UPPL नि थाबाय ओमफ्राय केन्डिडेटआ MCA हिसाबै बिटिसिनिफ्राय थाबाय बिदि जादोंमोन दा 31 नं सिडलिनिफ्राय देरहाबाय दा जों निसिमा हिसाबैहाय एमएलए मोननो हाबाय आरो गोजोननाय जायगा नालाय दा जोङो एसेब्लाबो मोजां खामानि बा जौगालांनायनि खामानिखौहाय मावलांनो हागोन बेखौहाय जों एसेब्लाबो माने आसा खालामनानै दं आरो मा होनदों सुलेखा नार्जारि देरहानायनि बमा गावबाय औ गावगासिनो ओइ दा गारिखे गारि सौफैगोन बमाया हिसाबै औ समर दे बरिया होनदों जनास ब्लक UPPL 100 देरहाखागोन औ MD जिन्दाबाद UPPL अके देरहाखागोन ना मोनसे जुदि सरकाराव फैदावबाथाय बे सरकारा सहसै थाब बायगोन बे नङा गैयाब्लाबो मिनिमाम 10 years 50 yearsआ कम्पालसारि सलायखायो सहस नङा आरो मोनसे जिखुनु जा सरकाराव फैबाथाय आरो हथादखौ सिफायनो हागोन बे नंखाया दा गावबागाव आरो जाय जेराव मोजां मोनो बेयाव थागोन जोंहाथ' बुंनांगौनि रावबो माबा गैया एक्सुवेलि जों गोजोननाय मोनदों जोंनि निसिमा हिसाबैहाय जों एमएलए मोननो हाबाय जों खुसि मोनदों आरो मानो होनना बुङोब्ला जोंनि निसिमा हिसाबैहाय जोंहा गोबां गोग्लैसोनाय जायगा गोबां मावनांगौ खामानि दं जों रायजो राजानोथ' जौगानायसो नांगौ नालाय दा जोङो गोबांथार लामा दलं बायदिसिना बेफोरखौ जों मावनानै लानांगौ आरोखि मोजां मोनदों देरहानाय हिसाबैहाय जोङो सिगांफोर गोबां खस्थ' जाबोनांबाय
लामानि जेंना बेबायदिनो गोबां दैनि जेंना बेफोरबायदि आरो दा बिरफुङा मा होनदों मोनबाय माथो औ जोब्बाय बिरफुनाया बेंगलायलाय देरहाखाबाय दा देरहाबायरा 18 राउन्ड सानजानाय जाहैबाय 34,000 बेसेबांबा दंमोन आं बावबाय 34,000 बेसेबांबा जाबाय 18 राउन्ड दा मोननैल'सै दा जाबावबायसो होनदां मथा मथि 38 फोर देरहाहैनो हागौ आरो 38 बा 39 बिनि गेजेराव देरहाहैनो हागौ आरोखि माइनासथ' जायाखैना गाख्लायनो हायाखै जेरावबो हिट दावखोगासिनोसो दावखोदों नालाय दा बिदि आरोखि ओमफ्राय बफुल बर'मान इउ पि पि एल जिन्दाबाद थेंक इउ स' माच ब्रादार ओमफ्राय प्रकास बसुमतारी ब्लग राइट ब्रादार इउ पि पि एल थांबाय दा नोंसिने अके औ फैबायलै फैबाय थेंक इउसै ब्रादार माने जोङो निसिमा हिसाबैहाय जों फार्स्ट टाइम MLA मोननो हाबाय दै ब्रादार जों गोजोननाय मोन्दों जोंनि निसिमा सबसे गोग्लैसोनाय जायगा ब्रादार नों मालाबा भिजिट खालामफै नायफै जोंनि निसिमा जायगाखौ लामा ओनसोल बेफोरबायदिनो दैनि जेंना ओरैबायदि जोङो दै गेजेराव थानाय बायदि जों सानना लानाङो आरोना जोङो दै देरोब्लानो खेमन जों गोसोआ गोजोननाय मोना मानो होनना बुङोब्ला दैया देरबोनानै गोबांथार हाफोरखौ बारि बागानफोरखौ खुरखानानै लाङोब्ला न' साय सम्पतिफोरखौ जों खुरखानानै लांजायोब्ला जोंहा बेनो बिखा खामथावथाव आरोना आजिखालि हा थख'से बायनानै लानो हाया ओरैबायदि ओमफ्राय गोबांथार सोरबा बायदिया नै गामिफ्राखौनो गारना खारनो गोनां जाबाय जेरै केदान्दा सिसुबारि बायदिफ्रा दिनै जोंनि निसिमा हिसाबै गोबां गोग्लैसोनाय जायगा दा जोङो फार्स्ट टाइम जोङो निसिमा हिसाबैहाय जोङो MLA मोननो हाबाय जों गोजोननाय मोन्दों आरोखि ओमफ्राय सिमन इउ पि पि एल जिन्दाबाद अके ओमफ्राय बि बसुमतारी लाइक होबाय आदा दे आगै सना अके थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय साबियर हाब आसोल मा होनदों खनसिङावनो दंमोन सोरबा बमा गावदों सोरबा माबादों जों काजलगावआव जानानै फैबायलै दा केन्डिडेटनाव दङ जोङो नै सार निर्मल कुमार ब्रह्मनि न'आवहाय दा नै ओरैहाय ओंखाम जागासिनो दं जाग्राफ्रा गोबां मानसिफोर दं सेंग्राफोर ओमफ्राय जोङो दायो आपडेट फैबावबाय दा आं सोंनि दै जोङो जानानै फैबाय सिडलियावहाय स्टारिं कमिटियावहाय ओमफ्राय मा होनदों रिनेन बसुमतारी अफ्रि MJ मोनखौ मोजां बुजाय हरदो नों ब्र'हाय गावबागावलै ब्रादार आंनि ओंखाम जानाया बिसिनाव बुंनाय नङा बिसिनि ओंखाम जानाया आंनाव उदै बुंनाय नङा आरो बेसेबां थांखो जोंनिया दा जोङो दस्रानिखौ बुंलाबायले निसिमा हिसाबै जोङो एडभान्स रिजाल्ट मोनखाबाय 6,703 आव देरहाबाय निसिमा हिसाबै निसिमा हिसाबै बरिया एक्सुवेलि निसिमा हिसाबै जोङो 6,703 आवहाय जों देरहानो हादों आरो थांनाय सिगां इलेक्सनाव थांनाय इलेक्सनाव बिसिबाङाव जेनदोंमोन दा बेखौहाय बाद बेखौ बाद होथ'बाय ओमफ्राय दा टटेल दा मोननै राउन्ड दंबावो 34,400 बिसिबां 34,400 ओंखाम जायोफ्रा ओंखाम जासिगोन आरो जोंहा निसिमा हिसाबैहाय देरहानो हाबाय आरो ओमफ्राय समस्ति हिसाबैथ' कृष्ण सिद्धि समस्ति हिसाबैथ' 34,000 बेसेबांबायाव दङ आरोना दा ओमफ्राय देरहामारबाय नामा दा औ देरहाबाय 100% देरहाबाय गैयालाबो 39 बा 38,000 देरहागोन आरोखि दा 34,000 बेसेबांबा दङ आरोना ओमफ्राय मोननै राउन्ड दंबावो सानो 18 थांबाय दा बिदि आरोखि ओमफ्राय BP मा होनदों नै जोंना साराबो फैबावबायसो जिन्दाबाद देरहामारबाय नामा दा औलै देरहाबाय जेरावबो देरहाग्लिबायलै रेड जनावबो ग्रिन फैजोब्बाय दै नांगलबाङा बायदियावबो फैबाय ग्रिन बेबायदि आरोखि ओमफ्राय MD बाजाराव मा होनदों माइ लाना बेरायग्राफोरा बहा थांखो जानोलै मालायबा मय थांखो खराय सिथोब नुबाय थाबावनाय गावबागाव जाहैबाय बाजाराव बेरायदोंना मय बेरायदों गावबागाव ब्रादार जोंहा बयहाबो पलिटिकेल राइट दं गावबागाव मोजां मोननाय
गावबागाव थादों बिसोरबा मा सर्स मोना माबोरै थादों गावबागावसो जेरावखिया थाया मानो ओमफ्राय एस बसुमतारिया मा होनदों खोनासंगासिनो दं दे आगै अके खोनासंबाय था दे मनज बसुमतारि देरहाबाय औ देरहाबायलै आयो सार फन हरबाय नै दाने जारलालै थिखा जालाय लांनाया लाइनाव फैनानै सारसो फन हरना होबाय राकेश सारनि माबाया आयो लाइनाव दंला दथ'लै सार दा हरफिनगोन आं र' देरहाबाय आं लाइनावसो दंलै सार र' दसे सारासो फन हरना होबाय दाने जाओ खाना खाने के लिए ओमफ्राय बेसे मा होनदों बिरनजित गयारिया मा होनदों देरहानाया नामा इउपिपिएलआ औ देरहाबायरा ब्रादार ओमफ्राय गोमसार ब्रह्म मा होनदों इउपिपिएलआ देरहाखाना बिपिएफआ देरहाखो थै इउपिपिएलआ देरहाबायरा बिपिएफआलाय मोनसे दालाय देरहास्लाबनांगौ जाखो बांसिन सापर्टारफ्रानो इउपिपिएलनि गोजाना इउपिपिएल देरहाबायरा ओमफ्राय मनज बसुमतारिया देरहाखाखो गोमसार ब्रह्म इउपिपिएल जिंदाबाद कंग्रेचुलेसन अके थेंक इउ अभी लाइव में है दा सारनाव दंफैयो आं नै मोजां मोनदों जोङो निसिमा हिसाबैहाय जोंहा फार्स्ट टाइम एमएलए मोननो हानायनि थाखायहाय जोंनि सबसे बेस्ट जोंनो सबसे निसिमा हिसाबैहाय डेभेलप गैयिमोन दे जायगाफ्रा ओरैबायदि गोग्लैसोनाय जायगामोन कमेन्ट खालामदे लोगोफोर दसे थाबावनि आङो दसे 20 मिनिटसो थानाय जानोसै ओंखामाथ' जाखांखाबाय नालाय ओंखामा जाखांबाय दहाय स्टारिं कमिटियाव जानानै फैबाय आं सिदलियावहाय बोरमा खासिजों ना बोरमा खासि मा जानो गोसो एभेलेबेलल' दंखायो मनज बसुमतारिहा मिनिया बर'आ मोजां सिमां नुदोंमोन थै बेनि सिमाङा माबानायनिसोलै खांखोमा मोखाङाव मानलानायनिसो जोङो डाइलग होलायोलै दादा भाइस जायो मा होनना बुंला मिनियाजोंहाय बिदा फंबाय असेनि फिसा बिदा फंबाय जों आयो सार फन हरबाय थाबायलै ओइ लोगोफोर आं दसे दोनथ'नि दे लाइभखौ सारा फन हरबाय थाबाय राकेश सारनि हरदों आङो रायज्लायहरनि दे फैगासिनो मय ओरै सार हब्र'दोंमोन दे सरिलै थिखांग्रोनांगौ जाहैबाय उफाय गैयाना औ खोनादों ओमफ्राय फोथाय नार्जारि इउपिपिएल एनडिएनि खोन्थालाय इउपिपिएल ना एनडिएनि खोन्थालाय बेफोरखौ सोंलायबाय थाना लाब गैयालै मा एनडिए मा इउपिपिएलफ्रा बेलाय जों देरहाबाय जों खुसि खारन जोङो निसिमा हिसाबै गोबां खामानि मावनांगौ दङ जों फार्स्ट टाइम एमएलए हिसाबै जों मोननो हाबाय निसिमा हिसाबै ना मा बुङो औ बरिया जोंनि जायगायाव फैनानै बेरायफैलासो मिथिगोन दानिया माबायदि जायगा है सलिड ओमफ्राय अनजु हे मा होनदों अनजालि मा होनदों संसार हेल' होनदों हेल' ओमफ्राय फोथाय नार्जारि मा होनदों थांनायसै सारा थांनायसै ओमफ्राय माथो दासो नुलायबाय आदैखौलाय फुदिफ्रा आदसा दे ओमफ्राय अके ब्र' माल मोननायनि थाखाय अके मनज अके गुड थेंक इउ गुड मोजां बारा गोबाव थालायलै लोगोफोर लाइभखौ आं दसेल' थासिगोन दे मिथिसार नार्जारि होनदों बहा दं आदा आं केन्डिडेटनाव दंलै निर्मल कुमार ब्रह्म सारनि न'आव दङ आं नै बङाइगावआवहाय केन्डिडेटनावहाय दङ ओमफ्राय माबोरै दङ मिथिसार नार्जारि ब्रादार ओंखाम जादों ओरै सिङावहाय गोबाङैनो जाखांबाय ब्रादारा दे
Ada biswa kita. Hah, sampai saat. Pura like mau sih nang nih. Ang जाबाय ले दहनो सार. सिदिलेवहाय बोरमा खासिजोंहाय सोमखोर बसुमतारी देरहानाया रोखा खासे दानिया दा ओइ रोखारा रोखा नङा माथो रोखालै आकाश फाताल गोजौआव थांना थाहैनायखौलाय सिथि गाख्लायनो हानांगौ जाखो आकाश फाताल गोजौआव थांना थाहैबाय 34,000 बेसेबांलाय 34,459 गोजौआवहाय दङ राउन्ड मोननैल'सो साननांगौआनो माबोरैथो हानांगौ जाखो हानोनो हाया ओमफ्राय करन बर' मा होनदों टटेल बेसेबां भट मोनखो आं लाइभ होबायना नायजाले मबाइलावहाय टटेल बेसेबां राउन्ड मोननै दंबावो साननो मथा-मथि थिगा बै नेक्स्टआव जेनफिनबावदों इयो एमपिआवहाय निसिमा हिसाबै Incoming call from Manoj Bar identified by ओइ True Call. लाइभआव जलायमान होबाय थाग्रा मोनसेल' खासि दा इउपिपिएल नि देरहाबाय सार निर्मल कुमार ब्रह्म देरहाबाय हा सिङा सादोलै आंनिया अ ओरैहाय दे एसे बोखोनि आदे 12 मासजों मैया खामानि मावबाय सिङासो अयथासार साबाय माथो ओमफ्राय मा होनदों सोमखोरा मा होनदों पार्टि दं नामा देरहानायनि थाखाय जेरैनो जानाय लोंनायफ्राथ' जेरावबोखा दा सारनि न'आवसो दंफैयो नालाय दा जादों आरो ओमफ्राय ब्रादार एन्ड सिस्टार नोंबो इउपिपिएल नि सापर्टार नामा ब्र' मा इउपिपिएल नि सापर्टार मा थाररा बेलाय जोंलाय इउटुबारफ्रालाय जेरावबो खेबगोन सोरबा बिपिएफ लिंहरलाबो बेयावबो खेबगोन जे पार्टि फिलिंस गैयालाय जोंहा बे डेम'क्रेसि कान्ट्रियावलाय बयहाबो पलिटिकेल राइट दंखायोद्रा मोनफा मोनफा पार्टिजोंहाय मोजां मोनना थानो सोरबा बिपिएफआ बिपिएफआव था सोरबा इउपिपिएलआ इउपिपिएलआव था खौ बुंनायनि जोंहा जेबो लाब गैया गावबा गावनि आं ओंखाम जानाया नोंसिनाव उदै बुंनाय नङा नोंसिनि ओंखाम जानाया आंनाव बुंनाय नङा ओमफ्राय करन बर' जे इउपिपिएल नि थेंक इउ स' माच ब्रादार दसे लाइभ होनि लोगोफोर नोंथांमोनजों रायज्लायनो थाखायहाय दसे लाइभ फैदों आङो मा ओंख्रि जाखोरा आदा ओंख्रिया बोरमा खासिमोनलै ब्रादार ओमफ्राय माबा नाबो दङ ओमफ्राय आलु फुलकबि बायदिसिना लाब्रा दालि दङ गोबांथार दङ आरोना आं स्टारिंखौ मोनसेयावसो जानानै फैदों काजलगावआवहाय दहाय ओमफ्राय खारन बर' देरहानायाथ' देरहाबाय दा ओमफ्राय डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ सार इयुनफोरनि थाखाय खामानि मावनांगौ सार औरा जोङो नांगौ जौगानाय जोङो रायजो राजानो नांगौ जौगानायलै ओंखायनो जोङो गोबां मावनांगौ खामानिफोरखौ जों मावनानै लानांगौ ना मानो होनना बुङोब्ला जोङो निसिमा हिसाबैहाय फार्स्ट टाइम जोङो एमएलए मोननो हाबाय जों बिराद गोजोननाय मोनदों आरोना जोंहा बिफा गैजायै बायदि जादोंलै बै समावहाय जेब्ला पिसिडिआ दाजेननानैहाय माबादोंमोनब्ला एमसिएलए हिसाबैहाय ओरै इउपिपिएलनिफ्राय पिसिडिआरनिफ्राय देरहाबाय ओमफ्राय ओरै सरकार हिसाबैहाय बिपिएफनिफ्राय थाबाय जेबो गैखादा मावहैनो हाखासै ओमफ्राय नै दा थांनाय माबायावहाय बिटिसि इलेक्सनावहाय 2020 माबायावहाय ओरैहाय बिपिएफ हिसाबैहाय एमसिएलए थाबाय इउपिपिएल हिसाबैहाय ओरै एमसिएलए हिसाबै जेनबाय सरकारा थाबाय इउपिपिएल दा जेबो गैया
दा दिनैहाय जोङो बे उफ्रा बिसायख'थियाव 31 नं सिडली समस्ति हिसाबैहाय जोङो ओरैनो निसिमा हिसाबै निसिमानिफ्राय जोङो केन्डिडेट मोननो हादों MLA मोननो हाबाय दा जों एसेब्लाबो जों गोजोननाय दं मानो होनना बुङोब्ला जोंनि जायगायाव गोबांथार गोग्लैसोनाय जायगा दै गेजेराव थानाय मोनसे आइलेन्डफोर बायदि आरो जोंनि जायगाफ्रा दैजों नाख्रेबजानाय दैज्लां बोथोरब्ला जेरैबो दैबाना खुरखानाय बिदिनो गोबांथार जायगायाव हाब्रु दैब्रु लामा बेफोरनो दालां गोबां मावनांगौ दं बेफोरखौ जों आसा खालामदों एसेब्लाबो जोङो मोजाङाव फैगोन आरो ओमफ्राय मा होनदों अरुनजय नार्जारिया होनदों UPPL देरहागोन दा टेनसन गैया औ देरहाखाबायरा टेनसन गैया मा अनजुलि गोथाव गोथावल'खा माथो बेवहाय गोथाव गोथावल' जायोलै बेवहाय माथो थावा जानाय थावाथ' जाथ'वा लननि माइ हाय मा खबर औ मोजां जास्ट मोजाङैनो खबर सबर ओइ सुरेस्टन जोबजोबाखै सानजोबाखै मा बम गावाखै नामा है गावगासिनो रा जेरावबो गावगासिनो जेरावबो ओइ नोंसोर थांगासिनो नामा न'आव बेखौ बेमारिया बबाव खारखो होद आं मिथियालै ब्रादार मालायफोरखौहाय औ दै सोरबोरै बमाफ्रा बुद्रुगासिनो दं नै बेखाबा गिदिर गोजौआव बेहैग्रा गोजानाया आदा खमाव ओइ गारिखौनो बुंहोजोबखानाय दिनै ओइ लावनैयावबो बङाइनिफ्राय थब्ले न'सिम गावलांसैलै जों मा औ ओइ बाराबो खिथा जानाय गैयालै बमाफ्राखौ दा गारिखौनो बेंजोबना खेबसेनि बायदि जागोन दे ओमफ्राय थांगासिनो जादों ओइ लाबो जोङो মই বহা নাজানে বাচি ভাল কয় লনে মই বড়োবা নাজানে বড়োবা নাজানে না তেনেহ'লে মই গাড়ীত উঠি আয়া খঙৰ বিষ হৈ আছে ৰে साब्रै थोन जागोन ना बम गैया जाया जागोन औ जागोन दे सार नै उनावबो बरथिंसै बमबो खानालै आदै मोननैल' दं मोननैल' दङ आयौ सिगांसो जिरायनांगौमोन दे मानसिया बुंलायदोंलै देरहाबाय नामा आदा औलै देरहाबाय ब्रादार गारि सिङावसो मायदा आदा सिथ्रि मायदा जिरायखौबो जिरायदो बुंजोब्बायना औ ओरै दावखोना जिरायनांगौ गैयालाय जेबो खबर मोनथ'वाखै थौ गोदोरल'ब्रा स्टेरिंआव थौ गोदोरल' हेल' ब्रादार मोजां ब्रादार गारियावसो आं स्टेरिंआव थौ गोदोर गासिबो मानसियानो दंयो बाजार मा जाखो बिखेब ना जानोलै मा जाखो बिबा मालायखौ दादा घर আপনার मोर घर चिरां डिस्ट्रिक्ट खयलामैदात itu boleh खालामबाय मानसिया खाथां मोनसे दंमोन माथो मा खोथारिमोनलाय बहरना दाख्लै दाखालि माबा थेर'ना माबा थेर'ना दा আমার সিডলি সমষ্টিত 31 নং সিডলি সমষ্টিত যোৱা 13 তাৰিখত MLA ইলেকশ্যন আছিল UPPL তৰফৰ পৰা জিতি গ'ল এবাৰ নিচিমাত MLA আনিব পাৰিলো ধন্যবাদ হা এতিয়া মই গৈ আছো ঘৰ ফালে মাইতে বৰ খুচি পুৰা মানুহ
एबार नेक्स्ट सप्ताहनि सिमा हिसाबाव दलं पामा आमी जुब्बागुरियाव पाम दे बहा थांगासिनो गारियाव दं पयसासार मानसि मामुलि নহয় बलरियावा जाबजोब्बाय जों बेलेग नाय आं दोनथ'नोसै दे बाय थ'सै गाबखादोंलै जेमसा जोंजोंहाय लेवराखौ दे लेव